बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। बाक्सा जिल्लानि 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय राबांगुरि बिसिरिसनि बेन्दोङाव थानाय गोदान बरगाव गामिनि रायजो राजाफोरा आग्रां दैमानि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो औवानि दालांजों गोबां खस्थ'नि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जाबोदों। BTCआव आगुनि 7 बोसोर सरकार बिपिएफ दोलोआ बिनि सायाव जेबो बिफाव लानायखौ नुनो मोनाखिसै। लोगोसे दिनैनि बिटिआर सरकार सालायनाय इउपिपिएल दोलोखौबो बिनि सायाव दिनैसिम जेबो राहा लायैखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। गोबां मानसियानो साइकेलहै बुरै मानसिहै बोराय मानसि गलांनानै जोङो सानस्रिलायनानै बे दलङाव जोङो गोबां खस्थ' मोननानै प्रमद बर'खौ जोङो रायजो राजानि जानानै जों गासिबखौबो जोङो माने नारसिननाय थाबाय। जायनि जाहोनाव सासे सीएम आरो केबिनेट मिनिस्टार थासेयावबो बियाबाव जौगानाय फैयाखै होनना ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायदों। सरकारनि जेबो मदद आरो राहा लाजायैनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा औवानि दालां बानायनानै दासिमबो थांलाय फैलाय खालामबोदों आरो दिनैबो गोदानै औवानि दालां बानायनायाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों गामिनि रायजो राजाफोरखौ। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। जों दा रायजो राजाया खुद्रिनाय भाबै दा नै जोंनि गोदान सरकाराव नांथाबनानै थानाय बिथां प्रमद बर'खौ जोङो खावलायनाय रायजो राजाया थाबाय। दा जोंनि बे राबां आन्सलिकनि साहा दंफांबारिखि फैनाय थ्रु रांनिदारा थाइजौगुरि दैहिरा मोनहैनाय लामायाव दिनैसिमबो जोंनि बे आग्राङाव मानासनिफ्राय फैनाय दैनि सायाव दलं दङ। बेयाव जों गोबां सम जाबाय, मानोना जोंनि रायजो राजाया औवा खाङै खाङै बोसोरफ्रोमबो जों फाहामनाय जायो। बेहाय दा गोदान सरकार जि सोलिनानै दाजेनलांना परिबर्तन खालामनाय बेखौ जोङो दा खावलायदों। बे जोंनि राबां आन्सलिक साहा नांथाबनानै थानाय रायजो राजाया गोबां दुखु जाल्ला खुद्रिनानै थानायनि बेलायाव जोङो खस्थ' मोननानै दिनैहाय बिथांखौ जों सोंखारिनाय जाबाय। मानोना जोंहा बेहाय जेनलाब दलं होनायाव जोंहा गथ' गथाया माने बायना थानायाव स्कुलाव थांनायाव बा सकआव थांनायाव गोबां रायजो राजा स्कुलाव माने गथ' गथाया थांनाय अबस्थायाव जोङो नै मैयासो माने फाहामनाय जादों। बेहाय गथ' गथाया गलांलायनाय जोंहा मोनसे सम थांबाय। थांनाय आगोल समावबो बेफोरबायदिनो दै बानायाव जों गोबां मानसियानो साइकेलहै बुरै मानसिहै बोराय मानसि गलांनानै जोङो सानस्रिलायनानै बे दलङाव जोङो गोबां खस्थ' मोननानै दुखु जाल्लायाव भुगिनानै दङ। बेखायनो दा जों गोदान सरकार दानाय अबस्थायाव माने फैबाय थानाय सरकारखौ जोङो खावलायबाय। मानोना जोंनो बे दलंखौ जोंनो नांगौ आरो बर' बाजार थखानिफ्राय थ्रु फैनाय लामाया दिनैसिमबो अन्थाइ थरसे गोलैनाय जायाखै। बेखायनो जोङो दा खावलायबाय बिथां प्रमद बर'खौ जोङो रायजो राजानि जानानै जों गासिबखौबो जोङो माने नारसिननाय थाबाय। आरोबाव फिर बे खेबावनो जुदि मावनायनि जुदि हाबाफारि लाया जों उनाव माने जों खुद्रिखांनानै जों गोबां सम माने खामानिखौ जों हालोदखौ माने नेबायानो थागोन आरो थाबायानो थागोन। आरो बिथाङा बे सम अबस्थायावनो दिनै बोसोरसे जाबाय। बोसोरसे जानायाव दिनैसिमबो जोंखौ खुनु माने अनसुंथाइ होफैनाय जायाखै। बेखायनो जों दिनै खावलायदों बिथांखौ गोख्रोङैनो रायजो राजानि जानानै। मा जायगा होनदों बेयो? बे जायगाया जोंनि नतुनबोरगाव आग्रां बर' बाजार थ्रु बेनो। बे लामाया बर' बाजारनिफ्राय थ्रु डाइरेक्ट राङिदारा नतुन बेदबारि थाइजौगुरि ओजोंहाय जोंहा थांलाय फैलायाव सुबिदा जायो। मानो होनब्ला जोंहा सर्टकाट माने बे लामाया खाथि जायो, सिदा जायो। साथ्र' साथ्रिनि थाखायबो जोंहा लामाया बे मोजां जायो, खाथि जायो। गिदिंना थांबा एसे गोबाव जायो आरो दैज्लाङाव जोंहा बे दालाङा मोजां थाया। मानो होनब्ला दैमाया बिराद गिदिर जायो, आग्रां दैमाया बिराद गिदिर जायो। बेखायनो दालाङा बायो। बेखायनो रायजो राजाया थांलाय फैलाय हयथ'बा जोंहा लोमजानाय साजानाय डाक्टर होसोनाय बायदिसिनायावबो जोंहा उसुबिदा जायो। माने जों गारि मथर होसोस्लाबनो हाया, डाक्टरनाव लांस्लाबनो हाया, मथर थांनो हाया। नैबे बायदियाव जोङो गारि बारहोनो हायै हिसाबै जोङो दा जोंनो बेवहाय दालां गंसे मजबुत खानानै होनांगौ, फाखानि दालां। ओमफ्राय लामाया फाक्का जानांगौ आंनिब्ला। आरो रायजोनि सुबिदानि थाखाय जोंनो फाक्का लामा नांगौ, फाक्का दलं नांगौ होननानै आं रायजो राजानि थाखाय गाबख'नाय खाबाय। आरो लोगोसेयावनो नै मैयासो नतुनबोरगाव गामिया बिथांमोनहा साथ्र' साथ्रि थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय सर्टकाट लामा जानायनि थाखाय
मैयासो दालांखौ बानायनाय जाबाय औवानि जेनलाब औवा खाङै खाङै दा बानायबाय थायो बोसोरै बेवहाय आग्रां दैमायाथ' देरखायो नालाय बेखायनो बोसोराव खनथाम गाहाम बानायनानै होनाय जायो आरो दा बिनि थाखायनो नै दा मेसेङावसो जोङो मोजां राफोदफोर खानाय जाबाय दा नैबे दैज्लां सफैबाथाय जोंहा दालाङा बायसिगोनलाय थांलाय फैलायना उसुबिदा खाथि खाला सात्र'फ्रा थांनायाव मोजां जायोमोन खाथि जाबाय जिहेतुके स्कुलाबो आहमगुरु दङ मिसन दङ आरो लोगोसेनो हिमगिरि दङ नैबेवहाय थांलाय फैलायाव जोंहा उसुबिदा सात्र'फ्रा दा रायजो राजाफोरबा हाथाय बाजार जानायाव उसुबिदा जायो गिदिंनानै थाङोब्ला दा जोंहा बे सर्टकाट लामाखौ जों मोजाङैनो सरकारा नायनानै बे दालांखौ फाखा खालामना होनांगौ आरो लामाया फाखा जानांगौ बेखौ होननानै आं बुंबाय लोगोसेनो जोंहा रायजो राजानि थाखाय बे लामाखौ जुदि फाहामना होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन मोजां मोनगोन जोंहाबो थांलाय फैलायाबो मोजां जागोन दा आगोलनि 17 बोसोर बैसोनि बा बोसोरनि जाहाथ' सलायगिरि बिथां हाग्रामा महिलारिया बेखौ खालामनानै होआखै जों अनुरद खालामदोंमोन रायजो राजाया बे दालांखौ नोंसोर सारा बेखौ मोजां फाखाखौ बानायना होदो लामाखौ ओमफ्राय लामाखौबो फाखानि बानायना होदो नैबेखौ बुंनायजों लोगोसेबाबो बिथाङा गनायाखै आरोखि बेखायनो जोङो दा गोदान सरखारनि थाखाय जों अनुरद खालामदों बिथाङा रायजो राजाखौ मोजां साननानै बा हास्थायनानै नैबे लामाखौ फाखा दालां होनांगौ हयथ'बा फिस लामा बानायना होनांगौ होननानै थ्रु थाइजौगुरि राङिदाराजों सौहैनाय सिदा बे लामाखौ खालामनो थाखाय जों रायजो राजाया खावलायबाय आरोखि खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दख'ना गामसा आर'नाइ टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 8638911131789696890890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।